खुलुमबाय आं खदाल ब्रह्म नोंथांमोननिसिम आं मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। काजलगावआव थानाय इसिङारि हादोर इनस्टिट्युट अफ हार्डवेयर एन्ड सफ्टवेयर टेक्न'लजिसआ नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। जोंनि बर' समाजाव आनइमप्लयमेन्ट एबा बेखारनि जेंनाया बारानिफ्राय बारा जागासिनो। मानोना जोंनि बर' समाजनि मानसिफोरा साख्रि एबा जबखौल' गावनि थांना थानायनि राहा लामा होननानै बांसिन मानसिफोरानो साननानै लायो। जायनि थाखाय जोंनि बर' समाजनि गोबां लेखा गोरों सुबुंफोरानो साख्रि नागिरै गावनि बेसेन गोसा समखौ ओरैनो बारग'हरो। जोबथायाव खामानि गैयै जानानै ओरैनो बेखार जाना थानांगौ जायो। जोंनि आनइमप्लयमेन्ट एबा बेखार जेंनानिफ्राय बारग'नोब्ला जों गावनो गावनि आथिङाव गसंथानो सोलोंनांगोन। दा बे थांखियैनो आनइमप्लयमेन्ट एबा बेखारनि जेंनाखौ खमायनो थाखाय इसिङारि हादोर इनस्टिट्युट अफ हार्डवेयर एन्ड सफ्टवेयर टेक्न'लजिसआ मोनसे मबाइल रिपेयारिंनि कर्स लानानै फैदों। जाय कर्सखौ लायोब्ला नोंथांमोनहा दानसेयाव 10,000 निफ्राय 20,000 रां खामायनो हागोन। सार्टिफिकेट NSDC एप्रुभेल, कर्स डिउरेशन 3 months, क्राइटेरिया फ्रम क्लास 8, एडमिशन फर फर्स्ट बैच 20 seats available only, 43% discount for first batch, 11 years experience teacher, business loan available for new shop opening after 3 months completion course। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बे कर्सखौ लानो गोसो गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों, खुलुमबाय।